खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 7 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 7 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय दासान्दि जोंहा जा मनिटरिं एबा सार्भे जागासिनो दङ। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय नैबे सरकारि फायखानानि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जोंहा माखासे आपडेट ओंखारना फैदों। दा बेनिफ्राय नैबे BTC सरकारनिफ्राय जोंनि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जायफोर 15,000 फैसा मोननो हायाखै, दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे आपडेट ओंखारना फैदों। दा बेनिफ्राय सिनियर सिटिजेनफ्रा जायफोर IBS नि 10,000 फैसाखौ मोननो हायाखै BTC सरकारनिफ्राय, दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा माखासे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों। दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसा मोननायनि बागै एबा सोनायनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। CM ट्रिपल स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंनि नैबे BTC सरकारनिफ्रायबो 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना दिनै जुननि 7 थारिखनि माखासे स्किमफोरनि बागै नोंथांमोना गोनांथार आपडेटखौ मोननो हायो। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय दासान्दि जोंहा जा मनिटरिं एबा सार्भे जागासिनो दं, दा बेनि बागैनो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा जोंहा बे मनिटरिं एबा जा जोंहा सार्भे जागासिनो दङ, दा बे जोंहा जोबथ'वाखै दे, नोंथांमोना साननो नाङा। माखासे गोबाङानो आंनिसिम कमेन्ट खालामना बुंहरबाय थादोंमोन जे जोंनिथिं माथो दिनैसिमबो बेबादि मनिटरिं एबा सार्भे खालामफैयाखै होननानै 25,000 फैसानि थाखाय। दा नोंथांमोना बेबादि बुंहरबाय थादोंमोन। जोंहा दासान्दि जागासिनो दङ, लासै लासैनो नोंथांमोननिसिमबो जाजोबगोन। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ मोननानै मा खामानिखौ नोंथांमोना मावदों, जेनेबा नोङो मा फालांगि मावनो होननानै नोङो बिजनेस लेटाराव लिरनानै होदोंमोन, संकल्प पात्रायाव नोंथांमोना लिरना होदोंमोन। दा बेखौ नोंथांमोना देखायनो नांगोन, फट' साफायनाय जागोन। दा अब्लासो नोंनि बे मनिटरिंआ साक्सेसफुल जागोन। दा बेखौ नोंथांमोना निस्सय बुजिना मोनबाय जानांगौ। अब्लाबो नोंथांमोना बेखौ दायो साननो नाङा जे नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हाखागोन होननानै। जेनेबा गोदान जोंहा एप्लाइ खालामनाय आरोबाव जाबावगोन। नैबे 25,000 फैसानि थाखाय नोंथांमोना आरोबाव संकल्प पात्रायाव आरोबाव माखासे नोंथांमोना पात्रखौ लिरनांगोन। नोंथांमोना माखासे आरोबाव रादायखौ लिरनानै होनो नांगोन। बिनि उनावसो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन। नोंथांमोना बुजिना मोनदों जानांगौ। 10,000 फैसाखौथ' मोनबाय। दा बिनि थाखाय नोंथांमोना लिरनो नांदोंमोन नोङो 10,000 फैसाखौ मोननानै मा खामानिखौ मावगोन एबा नोङो मा फालांगि मावगोन होननानै नोंथांमोना लिरना होनांदोंमोन। जेरै सोरबा नोंथांमोना बुंदोंमोन बोरमा फिसिगोन, मोसौ फिसिगोन, नोंथांमोना अमा फिसिगोन, बायदि बायदि नोंथांमोना फिसिगोन होननानै सोरबा बिजनेसाव बाहायगोन, सोरबा माबा माबि फिसिनायाव बाहायगोन होननानै नोंथांमोना लिरना होदोंमोन। दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मावदोंबा नोंथांमोना 25,000 फैसाखौथ' मोननो हागोन, नाथायबा एप्लाइ खालामनो नांगोन। दा बेनिफ्राय बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोनोबा मा खामानि नोंथांमोना आरोबाव मावगोन, बे फैसाखौ मोननानै नोंनि बे बिजनेसखौ एबा फालांगिखौ माबायदि लेभेलाव नोंथांमोना लांगोन, बेखौ नोंथांमोना संकल्प पात्रायाव नोंथांमोना लिरना होनो नांगोन। जेनेबा नोङो मारै बाहायगोन बेखौ नोंथांमोना एसे लिरना होनो नांगोन। दा बेनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव डिटेल्सै खोन्थाहरगोन। दा जिखियानो जाया मानो नैबे 25,000 फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाया हयथ'बा देग्लाय बोसोराव जानो हागौ। जुदि देग्लाय बोसोराव जायोबाबो नोंथांमोना 25,000 फैसाखौ गोख्रैनो मोननो हानाय नङा। मानो होनोबा बिथांमोना नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम नैबे 25,000 फैसाखौ फैबाय थानाय इलेक्सननि खाथियावसो बेखौ बिथांमोना होनो हागौ बादि। दा बे जोंहा चान्सआ बेनो आरो। दा अब्लाथ' नोंथांमोना गोबाव सम थानो नांसिगोन। दा बिनिफ्राय बिनि गेजेरावनो नोंथांमोना बायदि रोखोमनि खामानि दामानि नोंथांमोना मावनांबाय थागोन। बेखौ नोंथांमोना नायबायल' थाबानो जाबाय। आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरबाय थागोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय जोंहा दासान्दि सरकारि फायखानानि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दङबा एबा नोंथांमोना साननानै दङबा गोख्रैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। मानो होनोबा जोंहा दायो सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना एसे उनावनो सरकारि फायखानानि फैसाखौबो मोननो हासिगोन। जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनानै दंखायो, नोंथांमोना सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय 12,000 नोंथांमोना गासै फैसाखौ मोननो हासिगोन। गिबियाव नोंथांमोना 9,000 फैसा मोननो हागोन गिबि किस्तिनि फैसा हिसाबै। बिनिफ्राय नोंथांमोना सेकेन्डआव 3,000 फैसाखौ मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ।
नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोनगोन ना जोबोद सानसा बारा एबा नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय सरकारि फायखानानि 12,000 फैसाखौ जायफोर दाख्लै 9,000 फैसाखौ मोनखांबाय नोंथांमोना 3,000 फैसाखौ एसे उनाव मोनगोन जुदि नोंथांमोननि नैबे जिअ टेगिं खालामनाया जाबायबा जेनेबा नैबे 9,000 फैसाखौ नोंथाङा मोननानै मा खामानिखौ नोङो मा खामानि माने नोंनि बे जा फायखाना बेखौ नोङो मावबायबा बानायबायबा बिनिफ्राय बानायनानै नोङो जिअ टेगिं खालामबायबा नोङो नोंनि न'आव जेनेबा सिगाङाव फायखाना दंखायोमोन दा बे 9,000 फैसाखौ नोङो बे फायखानाखौ एसे आपग्रेड खालामनायाव नोङो बाहायबाबो नोङो जिअ टेगिं बेखौ खालामना हरबाबो नोङो नैबे 3,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिन्थिना मोनबाय जानांगौ बे जाहैबाय जोंहा सरकारि फायखानानि आपडेटआ गोदान एप्लाइ खालामनो साननाय नोंथांमोना गोख्रैनो गोदान एप्लाइखौ खालामनानै लाबानो जाबाय दा बिनिफ्राय BTC सरकारनि नैबे जा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 15,000 फैसा होदोंमोन जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै सेलेक्सन जाखांनायनि उनाव जेनेबा फैसा बेंक एकाउन्टआव हाबै नोंथांमोनखौ खावलायदों जेनेबा ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनजों खबर लानानै माखासे डकुमेन्टसखौ नोंथांमोननिसिम माने बिदों आरो दा बेफोरखौ नोंथांमोना एसे खबर लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ सेलेक्ट जादोंमोन नैबे BTC सरकारनि 15,000 फैसानि थाखाय नोंथांमोना ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोननो एसे खबर लाबानो जाबाय नोंथांमोना 15,000 फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोना मोनाखैबा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना गोख्रैनो ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनजों एसे खबर लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना एसे उनावनो मोननो हागोन जाहैबाय माखासे डकुमेन्टस नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय नैबे सिनियर सिटिजेन IBS जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हायाखै बेनिफिसियार लिस्टआव थानायनि उनावबाबो नोंथांमोनाबो माने ब्लकआव थांनांगौ जाहैबाय ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों नोंथांमोनखौ माने लोगो हमनो थाखाय खावलायदों बिनिफ्राय माखासे माने बेंकनि प्रब्लेम बायदिसिनानि थाखाय फैसाखौ नोंथांमोननिसिम सोआखै जाहैबाय बिनिखायनो नोंथांमोननि नामा रिजेक्ट लिस्टआव फैदों जाहैबाय दा बिनिखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव दङमोन नाथायबा 10,000 फैसाखौ नोंथांमोना IBS निखौ मोनाखैबा नोंथांमोना गोख्रैनो ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों नोंथांमोना खबरखौ लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि खामानिया जागोन जाहैबाय नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बे जाहैबाय BTC दा बिनिफ्राय BTC निनो नैबे 2 लाख लाइमोनफोर 2 लाख फैसानि थाखाय लाइमोनफोरल'थ' नङा गासिबो माने 28 बोसोर जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो एसे उनावनो जासिगोन नोंथांमोना एसे समखौ नेबानो जाबाय मानो होनोबा जोंनि नैबे BTC नि बाजेटआबो जायाखै नङा होमबा जोंनि नैबे आसामनिनो बाजेटआ जुलाइनि गिबि सप्तायाव जागोन दा बिनि उनावनो जोंनि नैबे BTC नि बाजेटआबो जागोन दा बेनिखायनो BTC नि बाजेटखौ नोंथांमोना नेदो BTC नि बाजेटनि उनावसो जोंनि नैबे 2 लाख फैसानि एप्लाइ खालामना जासिगोन नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा जेखायनो जामानो देग्लाय बोसोरावनो नैबे 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाय जागोन जेराव नोंथांमोना गासै 20,000सो मानसिफ्रा देग्लाय बोसोराव मोननो हायाबाबो फैगोन बोसोराव नैबे सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हागोन जायनि एप्लाइआ देग्लाय बोसोरावनो 100% जाखागोनखा दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोराबो गोबाङानो नोंथांमोना 15,000 फैसाखौ मोनजोबाखै नङा होमबा सेलेक्सनखौ नोंथांमोना मोननो हायाखै दा नोंथांमोनाबो मोननो हागोन एप्लाइ खालामनाय एसे उनावनो जागोन बिनियाबो नोंथांमोनाबो 15,000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना BTC सरकारनिफ्राय मोननो हायाखै दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आगस्टआव बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय कनफार्मानो जाबाय होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनिफ्रायथ' मोनगोन नोंथांमोना 3,000 मोननाय नङा 1250 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय बिनिफ्राय बाजेटनि उनाव नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय आरोबाव जाबावसिगोन अरुणोदय स्किमनि थाखाय आरो गोबांनियानो जाखिनि प्रब्लेम जानानै दङ गोख्रैनो नोंथांमोना ब्लकफ्राव थांनानै खामानिखौ मावनानै लाहैबानो जाबाय मानो होनोबा फैसाखौ नोंथांमोना आगस्ट मासनिफ्राय मोननो हासिगोन अरुणोदय स्किमनिखौ दा जोंहा खामानि मावनाया जाबाय जेनेबा जायफोर नोंथांमोननिया बेनिफिसियार लिस्टआव दङमोन फैसाखौ मोननो हायासै थांनाय 9,000 सोनायखौ दा बेफोरखौ नोंथांमोना एसे ब्लगाव थांनानै मावनानै लाहैबानो जाबाय मानि थाखाय नोंथांमोना मोननो हायाखै मायाखै नोंथांमोना बेखौ मिथिना मोनजोबनो हागोन आरो नोङो खामानिखौ मावनानै लाबासो इयुनावबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे CM ट्रिपल स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो बाजेटनि उनावनो जानो थांगासिनो दङ बाजेटनि उनाव माने आगस्ट सेप्तेम्बर मासनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ CM ट्रिपल स्किमनि थाखाय जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानाय जानांगौ बैसोआ 28 बोसोरनि नोंथांमोननिया जानाय जानांगौ मा डकुमेन्टस नांगौ आं बेखौबो खोन्थाखांबाय नोंथांमोना सासेयाव 5 लाख करि फैसा मोननो हागोन गासै 10 लाख मानसिफ्रा सासेयाव 5 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दं नैबे CM ट्रिपल स्किमनि जै हाबा जानाय जायनि खोथा गैया नोंथांमोना हाबा जाबाबो एप्लाइ खालामनो हागोन फरायनायाल' मात्र मेट्रिक पास जानाय जानांगौ आरो दा बिनिफ्राय बैसोआ 28 बोसोरनि बाराबानो जाबाय जायखिजाया 28 बोसोर खमथारबाबो जाथारनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन हौवासा हिन्जावसा हाबा जानाय जायै गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो दा बिनि एप्लाइआ जोंहा आगस्ट सेप्तेम्बर मासनिफ्राय जानो थांगासिनो दङ रेशन कार्डनि एप्लाइआबो जासिगोन नोंथांमोननिसिम आं एसे उनावनो बे कनफार्मेसनखौ हरनो हासिगोन जब कार्डनि एप्लाइआबो जोंहा
जोंहा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना एसे समल' नेबानो जाबाय दा बिनिफ्राय सरकारि न'नि आपडेटखौथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादोंमोन दाख्लैबावै जोंनि नैबे आसामनि थाखाय एप्रुभेलखौ खालामबाय होननानै बेसेबांबा 10,000 कोटिनिबो बांसिन फैसाखौ एप्रुभेल खालामबाय होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन आसामाव जोंहा एसे उनावनो थाबै सरकारि न'नि खामानिया जानो थांगासिनो दं आरो बिनिफ्राय दा जोंहा नैबे PMAY उर्बान दा बेनिबो जोंहा सेंसना जाबाय गोबां मानसिफ्रानो जायफोर माबायाव थायो मा होनो बेखौ उर्बान एरियायाव थायो दा बिथांमोनाबो सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङ दा बिनि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारा सेंसनखौ खालामखाबाय दा बे मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों जायफोर सोहोरि एरियायाव थायो जायफोर उर्बान एरियायाव थायो नोंथांमोना PMAYU बे स्किमनि जै सरकारि न'खौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय दा लिसिनि संख्रि होनायाथ' नोंथांमोना बे जानाय थाव 1 लिटार मोननाया बे आगस्ट मासनिफ्रायसो जाफिनखासिगोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियानोमोन दिनैनि आपडेटआ बोथोराबो जोबोद गरमथार नोंथांमोननिसिम आं अब्लाबो दिनै जुननि 7 थारिखनि मोनाबिलिनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों